जोंनि बुरै मथानि सिख्ला मथानि आरो साथानिफ्राय गोबां मानसि जरा लांनाय आं इयाक हायख्लाय बायनाय दा जत्त'नो हायखादो गुबुन थाबायनाय जत्त'नो दिनै आलिपयटा पइन्ट जोंबो दिनैफ्राय 55-56 बोसोर आन्दोलन खालामफैजा खायदै दाबक जरा खायनो दङ आरो आंनि व्यक्तिगत आंनि टेस्टिमनि हायदै कायसा माने आं जे सामुङाव इयाक रिखा आबोनो आं हामजागौ लाभ जे ईश्वरनो हामजाबनाय ईश्वर ओंखारे गॉड ऑफ लव बनिथानि जे हिंदी बाय प्यार के हिंखामु प्यार मोहब्बत की नंबर उर्दू बाय जिन्हें कोबरों बाय बेसी कुछ किया था हमलायो उसक से ओके जिन्हें हालम रो इर्दिना मंगाइना अब तेरे साथी मो उनके बाहर तो जिन्हें बरोक जिन्हें हाल हमजाक जिन्हें जाति न हमजाक कोई तो आं मालाई खा के वो खरकसा चला आं कोई थांगा बुमुंगरो वो खरकसा बुरुई न हमजाक इतोंगा उनके हमले मनी तोंगले तोंगो किंतु वो चला कैसे चिट्ठी सुई खा आ चिट्ठी वो है सुई खा ओ फुल्ला नुनो आं बेलाय हमजागो निनी बागै नखावो आतुक्री को खागे तुमनाने आं मुचुङो आतुक्री खागनाने हिंजाफुन आं खागे तुमनाय अबै साबले उचलाबो असोक उबरै हमजागै दं दाय आबनो उलो खुस खायनाय माने आ बरो थाइचु बुफां से गायमाया आबोसे ओ नखानि आतुक्री न खागै थायनानि ओके वो चिट्ठी सुईते लास्ट दिखता मुसैखाय आं हाय आरो थांनाय बाजार थांनाय सिनेमा नायनाय नोंबाय हायख्लायनाय दंनायनाय लास्ट दिखता मुसैखा आं तिनि निनरो बेराय फायनाय वातै वाया खालाय ओइ तो गबो ओके उचला उब्रै न हमलाय माने आबोकी बोनो कबुई हमजाक माने तुकरी से खापमान नहीं बो उ नखाने असुक क्लाई उबरै बाय चला हमजाका किंतु चला बो उलोता मुसैखा तिनि वातै वाया खलाय आं निने नगो बेरायनाय उनके बा हमलाय माने दिखलाय का बाबो वातै थे बरावनो कासोय दंखा उ वातै न फान पाया के तिनि की प्रसारक तिनि जरा आं नुबानि अनेक बरक दङो हा जाति न हमजागो किंतु तामो खायथानि बखा बायै ताई बिसा फिरो फायो तिनि चैलेंज आंरोनि मुचुङो तिनि यूथ लोगनो त्रिपुरा यूथ फेडरेशन ब्राउना आं चैलेंज लिननि मुचुङो निनि इंडिविजुअल ले निनि त्रिपुरा मोथानि पार्टी न नों बाहायतै हमजा उ चला बुरै न हमजाक माने हायतै दे कबै नों हमजागै जाति आनि सामुं तांनाय दे आरो कैसे प्रश्न जों हान हमजागै जोंनि जाति न हमजागै बुजाखा तकजाखा आ कमल पुरो जेलो आं वैनै खालायखारो आ केफिलनानि खायखानि रायपासाबो ताई कैसे दांगा पुरो आनो रमै अरतन खबराव अरनि आगरतला सेंट्रल जेलो आनो ट्रांसफर खालायखा दे हमजाक माने आं मुंसा खा हमजाक याता नों आनो रमै तांदि आनि हमजाक माने आनि दाबि आनि हा आनि जातिनि तंमै दङ ताबक जरा तंखु अमनो दिनै अनेक बर' बिनि साइसुं किबा बिनि पार्सोनाल तामो मुजुं माने दङ अबदिबो दङ दिनै बिसिनो अब तंबो तंमानो बर'क बाचों आइफुनो जदि ताबक सिखलारो दा यूथ खायलारो मेराव जदि निनि हा न हमजागिया फ्लाइ निनि जाति न हमजागिया फ्लाइ निनि पर रिजल्ट मावनाय जीरो
nini pathai zirong nai तब कुनो भाप करे खबले केव न भूखा तोखा रुपरेखा पुलिस केस करेगा मांगना मांगनु खड़ाई नहीं करे क्यों नहीं लोग समय पर केस आफ्टर केस फाइन तो मो केस फाइन न तुम बोल आग्रह जेटा प्रैक्टिकल जेटा कबई कबई तुम मानने में फाइन नहीं को के बोले बागै कम्युनिस्ट रक्ता में प्रंखा आप लोग पहला बत्तीनी प्राय 35-40 বছর সাকালো তুমি যখন পার্টি খাই রিজনাল পার্টি খাই পুরো কমিউনিস্ট কাম খাই খা বয়কট সমাজ বয়কট সিপিএম ওয়া খাই তিনি বড়ই কুয়া কাইসাও তৈ মা খগিয়া যে সিপিএম খাইয়া ব সমাজ বয়কট কাইসা কুয়াও তৈ মা নুইয়া তুম ওকে তাম ফ্রঙ্গা কমিউনিস্ট র जों बाय जों वालायनायनि जों बाय जों हिंसानि किन्तु जों जखन जातीय दबाद आन्दोलन थायो जे फायफुनो आं बन हामजागैनो आं जेलाव थांथुं बुजाबथुं आं बुथारजाबथुं जों मा करिया आर रियल लाभ निनि बिसिङाव फोरोंख्राय दिनै महाराष्ट्र बक जे थानसाहैनाय जों जतन गोरों साख्लायनानै जे प्रसेस माने आबो bo unadin nini bagai le kahamong maya bole bagai nini jati nini hano nung hamjak nai nango nung ma kriyong nai ma seleriong nai communist BJP dai congress Trinamool barangke national party kaida kaushal rang bai sikri sokrori hoy bo bhut na hoy khobota phaine ni barau joto kaisa pali pathor ase किंतु चुनी चुनी प्रजा पार्टी जे पार्टी वो आंग सामुंग तामो आंग कर्मी तिनी आ पार्टी नि नाखमुंग आंग बुची माने मोते अनि बखा बुची माने मोते जों बाय जों हामलाय नि नांगो नों बाय आंग हामलाय खांखसे तिनी सामुंग जों तांगमाननाय निनि बागै तो आंग सेलेर गला अनि बागै तो नों सेलेर गला किंतु उस चला बाय बुरै हामलाय माने खलाय जायाव नाय वाते वाया खलाय निनी नगो आं बेराय फायनाय इमानिबो हामलाय माने खलाय लेबो वाते से कासोय दंना नंगो आंगो तिनि सातुं खा फायमाया वाते नखा हाव का क्रिका फायमाया ओपतै कुनो आंदोलन सक्सेस होमाया आं अपन सानानि मुचुङो निनी जे लाभ द डीपेस्ट लाभ जे हामलाय माने द लाभ जे दं माने अब बबदै लाभ निनि निनि बखानि दे खुबनि जों जखन दिल्ली थाङो आफुररगो 67 68 69 जों लागाथर बेसिफ्राव वयसा दिल्ली मा थाङो जखन थाङो कलकाता हावड़ा रेलवे थांग्राय जों टिकेट लाङो 70 टाका हावड़ानि कालका मेल दिल्लीआव 70 टाका ओके आगरतला टू कलकाता 125 एरोप्लेन 125 के अप डाउन बेसे लायखा 250 के कलकातानि दिल्ली अब 70 140 के 500 टाका जों थांखाय जों दिल्ली अप डाउन खायमानो दिनै नों 500 थांनाय जानफुं बाजार थांफुनो नों मानुसे पाइला बिरां पाइ थाङो आफुरजों हावड़ा रेलो चाराना दुयाना अब कुली रंग नरिवय जों ताइ सीट माया आफुर रेलनि टाइले मुखुलाबले हाब्रुक ब्रुक खायो अब खुलक जाब कुली रंग जों दुयाना तीनाना रिवय जोंनो जोंनि साग्रो रमै जोंनो टाइलेम तो दावो जोंनो जों गोबां थाङो कनै रक थाम रकसे दाव सानथाव फुबा जोंनो टाइलेम दै दावो दायखौ जों दाय हाब माया बरक चरेब बा किताबों जों जतो एसी ताबों जे 14 तारिख ताबों जे 14 तारिख जों थांनाय अब पूरा एसी एयर कंडीशन आरो तुम माने क्रयनाय जाथानिबो गतांरो पिथानिबो सेतै थानिबो तैगु थानिबो सब किछु आरो एयर कंडीशन मा दंनाय अबनो आफुरते तिनि बखाव
जों जे हामजाकमानि दिनै हानो दिनै जाफिनो आरो बाक्सा बुरारक दंफांलाय बुरिरक आबो मानजांनाय दंनाय दिनै लगे थांयाफुनो आफुरिदे जों खस्थ' खालामोनि बनि बागैनो दाबो जरा एडिसि बाहाय फायखाबा एडिसि बाहाय फायखा दिनै आरो नों आं खक्साफुनो दं मेम्बारफुनो दं दामो दामो अंखा जुनाल साब जुनालक लकाल दं दाबो बेसकाङो दाबो नभेम्बर आरो 6 मास 1 বছর लायखा इलेक्शन खाया राज्य सरकार जों दाबो केस खायफुनो जादसिल' हाइकर्टआव दामो खालायनाय मार्च बिसिं मा खालायनाय होननाय जाबाय बनि बागैनो दाबो आबनि बागै जतन तैयार मावनाय संगठन 3 डिस्ट्रिक्ट ब्लक लेभेलाव खालायमानि जागा जागाव जे ब्लक खालायनाय ब्लक मा खालायनाय ब्लक कमिटि अबथाय वर्कशॉप सेमिनार अबथाय मा खालायनाय नाराव जे पारा जे जागा विलेज कमिटि दङ अबरं नाराव नार्सिं मा खालायनाय बुलाय दगलाय खालायावै गोथां नों जे हामजाकमानि नों जे जाति हामजाकमानि आबो नों फुनुङै सामुं मा दांनायजों दिनै बनि बागै आं जतन खालायो बे हराव जों गोबां मा बक्तृता जों खोनाखा आबो जतन मेक्सिमाम काभार अंखा आबोनो आं मथानि प्रेसिडेन्ट नङै आं साननानै मोजुङो दाबो फैनाराव जुदा कौशल मा खालायनाय किन्तु बयबाय दा वालायनायनि फायखालाय खारसे खारगारादि आंबो तामा बाहायनाय थाङो आबो नों पाइबो पाया yang tamu kiri wotu a laila tu kuni din tamu jung siwo je jung je borogro mi bagai fight kayo a borogro khub innocent kuna dus karoi tamu boyam tiprasani bagai ang tin andolon mat kayo ang nukhani tiprasarogro niri ho kaha ham ya bujiya matong kha boyni bisaro tinuma kham soljaro khaye berau cicungno hai polomon punugo cini haro ma pharo aha kepilani komunis kongres kudin kok saya berau ge jar langon dar jomi hairo chemle abana chem birudi ma khayo layu loskoro ge bufaro boini bisaro bumaro cini ti prajok ongeba berau no loskoro ngai prai 80,000 অফিসার কর্মচারী ত্রিপুরা খুবলং দंखा आपनो जों जखन पयला टिउजेस खायै आन्दोलन खायखा इंदिरा गांधीनो जों साखा ओ लस्कर ब्राउनि आइडेंटिफिकेशन नु क्लियर मा खायनाय जत त्रिपुरा सारकनि राइट ब्राउ दखल खायखा आफोर सिलो आव कलकसा नागालैंडनि ऑल इंडिया ट्राइबल नि चेयरमैन ओंखारदो शेड्यूल ट्राइब नि चेयरमैन वो आफुरो डीएम कलकसा बायरेनि एडीएम ओंखारलाय कलकसा देबबर्मा सुइजा किन्तु बेनि बुफा देबबर्माया बुमा देबबर्मा आबाबो निनि आनि आतुखाय आगरतलाव एडीएम आतुगै गो फायखा आं बोनो मालायनाय हिनै चेयरमैन बाय मालायनाय हिनै आं आगरतल थांनाय अपॉइंटमेंट जांखाय आंनो बराबर आमबासा चौमनि yang Komalpur yang Dharmanugani और चौमनि नंगतौदी और जों बाथारनाय आफोराव दिनै मेमोरेन्डाम रिदि हिनजाखां बे आं बताय पालखै आंनि याबायनो सुखा जे जों कन्स्टिट्यूशनल संविधानिक जों सेफगार्ड नांगौ टिप्रासाराव यांनि बयनिबो साराव खायमानि सरकार माथाखै माया कौरक ताबकनि कौरक आरो जत आं सुखा हाय बय बागै त्रिपुराव चिनि बागै कैसा safeguard constitutional safeguard नांगौ आकक सुइखा आफोराव बिनि लगे आजुंनाय आं नायमानि आबो लस्कर दाबो लस्कर गरीखा आबो जों आन्दोलन खायै प्राय 80,000 लस्कर न ब्राउ शेड्यूल ट्राइबलनि सुख सुबिदा ब्राउ जामानि नुमानि नामानि आबो बातिल खायरिखा आबो कि अन्नाय अंका चिनि आन्दोलन दाबो अनेक आन्दोलन खालामनानै दिनै दङ बनि बागैनो दिनै महाराज प्रद्युत किशोरबो नुनो आनो हामजागौ खायसे बिनिखौ अनेक खोनाखा बिनि बाबु दशरथन मेजेनपुराव जोंहाय दै सिख्लाराव बिनि पक्षे जों आन्दोलन खायो आमबासा दलुबारिरावबो
বনি বাই তিন যুগে যুগে আন্দোলন খাই ফাইও जों যিনি কোনো বখাও রিপেন্টেন্স আং উত্তম বাই খাইখা অব কক ফাইয়া অবনি ওয়ানসু মুং ফাইয়া তিনি বনি বাই কয়েকটা ঘটনা আং সামনে তিনি শিখারও নারাও কিন্তু চ্যালেঞ্জ বিরাট চ্যালেঞ্জ নুতাই সবন মাননাই নারাও দাবো হাই খাই দামো মোবাইল বাইसे কামাইয়া অবতেই বাইলে নং আন্দোলন খাইমাইয়া ঠিক নাগো नोंनि मोबाइल खाइदि इनफरमेशन नादि यूट्यूब नायदि व्हाट्सएप नायदि गावगोलै किन्तु मिनिंफुली नों अब नायनाय नांगौ ओ को तबक बीजेपी बाय आईपीएफ की सरकार फाइदि सिगां खरक बोसोर नम्बराव मोबाइल सेट दि नोंनि कक साब लेना अब न किन्तु ब्राउनि चिंता निनि आनि एटेंशन डाइभार्टनिबो ब्राउनि बाखा दङ हाय फुनतिनिबो मेटेरियलाइज खाइमाया Sini bagai tamu bersih dongko. Tapi kaisako, jeng tini beroirok niko jeng pokmaya, tini beroirok besar berau andurun kaisa. Jeng jokon pray 3,000 ki prasaro Agartala jail, Udaipur jail, so district jail, sub divisional jail kemana pray sare 3,000 anggo central jail macam jakka. Apuro sini beroirok tamu betong kobere. যে পবিত্র রানী নগেননি মিসেস তাই বাচ্চৈল বাবুনি মিসেস বাবু যিনি কৃপামথানি এডভাইজরনি চেয়ারপারসন হইতঙ্গা পবিত্র ভক্তিতম কৃপারানী হরিনাথ বর্মানি বিহিত দেখবা বুমু পাই আনবো হে হাই হাই খাই কথা নারাও যত্ন নহি কথা পূর্ব যত্ন जों बरावनो खाका हामगौ बराव त्रिपुरा अनशन खायखा आंदोलन खायखा এবং দিল্লি থাঙ্গে বেড়াও যন্তর মন্তর আতুকা পুরো আপরে ইন্দিরা গান্ধী নো মাসাকা তিনি চলার নো মাফিয়ক নাই আপরে বেড়ানি যে আন্দোলন খাইমানি দিল্লি সরকার মাফিয়াকা আপরে তিনি যাব মহারাষ্ট্র দুর্তিশুনি বুফা এমপি কিরিট বিক্রম মতম বেড়াও জেরো থাঙ্গে আং বাইদো মালাইখা আব কমিশন দিনেশ সিং কমিশন जों बाय मालायै তিনি बाखा गाबनानै তিনি साखा प्राय 2.5 घन्टा आं बाय बरखौ हक सालायखा 2.5 घन्टा बेसिमाव प्राय 30 मिनिट आं गाबै माथो राखा गोबांबा बर' मुं सासेया राजनितिक वातुबो बलतुबो फालै 10-20 टाका मानो माइरं बायो न' गोथाङै दै गोसाराव बाय सङै जालायानो अबदैबो प्राय 2,000 चौजाक्का बरादामो दूस खाई खबर के चीफ सेक्रेटरी बाय चीफ जुडिशियल मजिस्ट्रेट अबुरो आं चिठी सुले बराव फाइ खाजेलो मालाइका आं सा खबराव नो नाइदि आनो नराव हाइते हिस्टाम खा आनो बरम खा काउकरे जदि आनि दूस दंफ्राय आं गेलो दे दं सेंट्रल जेलो रो फांसी रिजर्व नाय जागा दे दं कथा इज देयर एनी गेलो हियर फांसी रिजर्व नाय और जागा दे दं no we don't know ब्राउ साबो सिया जदि फांसी रोनानि आइन आनि गुदुस मालाय खाय आरो फांसी दिदि किन्तु और जे प्राय 3,000 तिरति प्रासारो जेरो चकमानि ब्राउ तामन नाय ब्राउनो नाव फियकदि आंनो फियकदि हिया आनो जखन नाव रमका बिचार खालाय जानो जदि प्रुफ अंगाम राय आनो फांसी दिदि उनाव आनि बकरै हाइतेरक जों असब जराते माथांखा बनि बागै तिनि आरो तिनि जानथुमबो नेरानो आंखयो अरो जे फाइनाय हाजार लाख बर' उथुमै आबो बेबायदि तिनि क तिनि सामुंबाय पाल गथ'गियंख्राय जिरंनाय तिनि बनि बागै आफुरो तिनि ब्रैरकबो तिनि नेतृत्वरिनाय बाराव दंखो गाबोखो फरकथामनो दंखो कलामा दंखो किन्तु बरानि बुंदों खुसिया आफुरो पवित्र रानि लाय थांनाय नगेननि विशेष दाबक दंखो बरावनो सोगि बराबो जर अरजक थायो बरक ब्रैरका 65 बोसोर 70 बोसोर ओमफ्राय ब्रैरका चलालाय दुर्बल नङै फाइले बनिबाय गोबां लायनायाव ओंखारबाबो बनि बागै
তিনি যতন आं माखौनाय ब्रैरावबो नोरावनि एक लाइन तो नोरावदे थांनाय मिथिंमानि उ लाइनाव नोरावनि क्लियर नोराव मावनाय नांनाय गोबां गोबां नों गोबां थाङै साफुनाव आबो जौग्रिमाय होननाय जों थिग लिमिट बिसिङाव आइन बिसिङाव कक साथाय जरा बिसिङाव मा दङै दिनै ककजों मा सानाय आफोरबो नों हाय साबले हिनजावै जों जौग्रिमाय ओंख्रि जायावनाय कुनु दिन आंनि जिबनाव आं जेथा आं गुबै गुबै अंजाबो आबोन मा सावो अबनि बायरे आं साया अंजेखाले थांख्लाय नों बाहाय साबले हिनजावख्लाय आं जौग्रिमाय होननायब्ले बनि बागैनो दाखौ बुंब्ल दिनैखाय बिसोर दिनैर' जे दिनै स्पिकार फायनायर' दिनै नेतार' फायनायर' दिनै नेत्रि फायनायर' अर खोनानायर' स्पेसियेलि अर जानथुमाव जों इंलिश मिडियाम फोरोंनानै दङ इंलिश मिडियामनि रेभलिउसन बर'निफ्राय 1974 जायन हिल पहिला इंलिश मिडियाम आं माखुलुगो दाबो दंखो दार चय 2 नम्बर दाबो हायर सेकेंडरी स्कूल का 3 नम्बर उदयपुर 4 नम्बर मोरपारा तब मिशनारी रोग नाखा सरकार नाखा मिशनारी नामानी रोग दङ जों जे बखाव फायमाने हामजाब माने आनि जाति न हामजागै आनि हाद हामजागै जों मा खालायखा आफ्रो बो काहाम बो हामया जों बिचार खालै आनि जाति आनि हानो आं हामजागै आबरो आं खालायनाय नांनाय आबो हिनि जों मा खायो हा के फिननानि आफोर दिनै बिसिङाव दिनै डिभिजन अंखा जों ग्रुप नि हमै थांखा सेंट्रल एक्जिक्यूटिव आं साखा आंले हा के फिननानै उइखलै मेन रेस्टोरेशन केस जों बो दूर खायफुनो फिरनानै उइ दंखा आंलाय सिनियर बयसाव ओंखाय इस अबं खालायनो जों रंजानाय फैले हाय रंजानाय खालायनो रंजाखायनो आइन मा फायनाय रंजानाय खालाय आइन से मा फाया रंजाखा कमलपुर मेजिस्ट्रेट मृगां मराय बना चिठी फुनुखा दिल्लीनिफ्राय माने no land belongs to scheduled tribe member of scheduled tribe can be transferred to other than scheduled tribe member if it is transferred it is an illegal the same land must be restored to the scheduled tribe without payment of compensation people land is land from ego I'm the abo Delhi ni phai mani abo Mrigang Morai nam phunukha afro jodi ang jelo thangya khlai abo phunumai khumang jono 30 din de 35 din tolai jono phyogi re khabara o Komalpur ni him khatem kopong man kha to kote kha ambasa thana tolal tim sokha timoi ba phayotem tini khorobrut na nogni narani jantum bazar phaiba उ बुरै रोगनो बुमावनाय रोगनो पदक फायनायो सिखला बिखला नराव जों हामजागै लेखा फरायलिखा नराव गे स्कुटी बाइक लाइक मा मा अपन उलो ताय बिसा वीर विक्रम जमाते थैखा तेलमुरा गंदो आरो पहिला जोंनि जातिनि बागै सही दंखा आके फिरथानि वीर विक्रम जमातिया बो जखन थैखा जोंलरमखा आफुला आंनि पारा आमबासा आरो घटना आनो तुबलाय खबराव ओके थाना हाबमानि बर' बाबु गोरिंख्रैबा आनो नारजाबराव हाय आनो सामुं नांजागैनानो खबर रिप्लें खालायबा आफुरो काराम पत्रिका त्रिप्रस्तार पत्रिका याक बाय सुयो फालो 500 कपि आं कार्बन बाय मासुयो अब फालनाय धनन्जय जमातिया थैयाखौ बना चाप रमखा तामानो पुतै फाल आं बो फालै रां बक्सा पग्रि नानानि जे सुइनाय न रमदिका उलै तंगबले बोको उथे आफुबो उ यां बि विक्रम थैमानिबा आनोबो बराव जायसां आनि पत्रिका न आमबासा पोस्टालो आं पोस्ट खाय खोना फायनाय नै आंबो घटना तंनाय तंथुङै जायबिसा तेलमुर थाना वो थांबाय नुजा खंगबा नेनि वारेन अगरतला पुलिस स्टेशन कातुवाली नेनि वारेन दङ निखांलाय हे गुड भेरि गुड दिनै आरो रमै गांखा खबायो आरो प्राय 30 जन जोंनि आरो नै खामारबारि मरपारानि बर' जब्लाय दंखा दिनै जत नेतृबृन्द रक्षारो आरोबो थाङै आरो नै मेजिस्ट्रेट हबो आबो कागज माफुखा हानि दरबार हानि आन्दोलन बबे जायगा जों जायाखैखा बबे जायगा जों
देराखाबा आबोक जरा आनिबाखा दंथक जाखमानो जों जे खालायखा आबोनि बाथाय जों मांखा दिनिबो दिनि सिखाराव बोरैरो असेब गोरोंरो मोसानानै गोरों जोंनि जातिनि हेरिटेज जातिनि मोसामुं सामाजिक सब किछु दंखौ पयला ताखाय 6 मास कायाखौ एडिसि एडमिनिस्ट्रेशन प्रत्येक समाज जोंनि हालामनि समाज ब्रुम 5,000 राज्य सरकार लाई थांनाय 3.5 बोसोराव 1 पैसा परिमायखौ एडिसि 6 मास बिसिङाव सामाजिक कर्तारक न सामाजिक राय कालिमरक न 5,000 इका गुबैनो भैया गुबै दं भनि बागै दाबक जों जे जातिनि हामजाक माने दाबक खरकसे जोंनि अनारेबल इएम दङ सोंनि बनो कमल इनचार्ज कमल कलय ब्राव रिपाइखा कयजन मायाखौ सेक्लाय दंखा समाजनो गाहाम खालाय तैनाय नांगौ समाज 6 शेड्यूलनि आयेननो जोंनि सामाजिक जों आचार बिचार मा खालायनाय आबोंखे 6 शेड्यूल प्रोविजन जे दा नॉर्थ ईस्टर्न ऑफ स्टेट रुमबो दङ जोंनि 6 शेड्यूल नो गाहाम खालाय इमप्लिमेंट खालायनि बागैनो जोंनि समाजपतिरो गाहाम खालाय बिचार आचार खालायनाया दाबो जत कायबिसा खा गाहाम रिउ दायबो मालायनाय जों दायबो सालायनाय जोंनि डिस्ट्रिक्ट अंथं ब्लक अंथं बुथ अंथं प्राइमारी ग्रासरूट लेवलनि जत जोंनि वर्कर्स सपोर्टार्स नारायण जतन कायबिसा कताल बाखाति बाजादि अंखरदि बसकांगो जेखुनु इलेक्शन फाइबनो राज्य सरकारो जों अंश लानाय नांगौ राज्य सरकार जों फायनाय नांगौ अंनिफ्राय दाबो जोंनो टीएनबी रो चुक्ति खायै 3 भागनि 1 भाग मांका दाबो दायबिसा डिलिमिटेशन खाय ब्राव 80 अंनाय जों 20 अंनाय आफोरजिनो बस्तर तामुंनाय बनबाय जों राज्य सरकारो जोंनि साथाय मा दंनाय नांनाय एमएलए जों नांगौ मन्त्रीफोर नांगौ जों आबोनि बागै सब बरफ नांगौ बयनाय नाराव थांदि जों तो बयस अंखा नाराव हायदै ताय संबाया किन्तु प्रग्राम खाय आं हायदै जाया चुबियांफोरा आं फायनाय गाव कचाम जोंनि एचिभमेन्ट गोबां बफोरनोबो जों सानाय नारावनि बखावो चेलेन्ज रुपनि बागै जोंनो साबिताय बिसा बर' जे मेनेज खायनाय बरं जतन खा कामबिउ दावरो सानाय नायथक बुरैरो बरनोबो खा गाहाम दाइसिंनि आनिकेरें गतमा ओ नोंसो नायथगो निनि बागै नखानि आतुकरी खागै मा आनि आं प्रस्तुत दङ किन्तु वातै वाया खालाय माने नेराय थांगोदा बबे वातै वाया खालाय पताय थांमाया के अबनि बागै जोंबो जे जों सामुं दांनाय कुनु कायसा माइनर मानै बाय जों कासो जाथै माखा रागे दंनाय नांनाय जतन हामबाय इफ्रा मथा लं